खुलुमबाय। भारत उदांस्रिनि 75 बोसोर आबुं जानायाव भारतनि बयजोंबो मान होजानाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा भारतनि गासिबो नोगोरारिफोरखौ जोंनि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै फैगौ 13 अक्ट'निफ्राय 15 आगस्तसिम जोंनि गंफ्रोमबो नखराव भारतनि जोंनि जि नेशनेल फ्लेग बेखौ बिरहोनो थाखाय खावलायदों आरो बे हाबाफारिजों लोब्बा लानानै बड'लेण्ड ओनसोलनि गासिबो नखराव फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जों बयबो बाहागो लानो थाखाय आवगायबोदों। आङो बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिखौ खावलायदों जे बयबो भारतनि फिरफिलाखौ जोंनि नेशनेल फ्लेगखौ गावबा गावनि लांगोनायाव बिरहोनानै भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांनि खावलायनायजों लोगोसे जोंनि हादोरनि फारसे अननाय, जोंनि हादोरनि फारसे मान होनाय बेखौ दिन्थिनो थाखाय आङो साफ्रोमबो सुबुंखौ एबा गंफ्रोमबो जोंनि नखरखौ आं खावलायो। फै जों बयबो खौसे जानानै भारत हादोरखौ मोनसे गोख्रों हादर महरै गायसननो थाखाय उदांस्रि सानाव जोंनि गावबा गावनि नखराव भारतनि फिरफिलाखौ जों बिरहोनि आरो जोंनि प्रधान मन्त्रि एबा प्राइम मिनिस्टार बिथांनि खावलायनायखौ जोङो मोगथां महर होनि।